आरो मोनसे ब्लग लाना फैलायबाय ओमफ्राय दा नै जोङो माबा थाबायनो थांनो नागिरदों गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायग्रोबाय दा नायलांदो लोगोफोरा थांग्रोबायनो ओमफ्राय दा जोङो थांबाय थानोसै ना मा होनो लोगोफोर नायलांबाय थादो थांबोला माबा मोनहैगोन 2000 हारि मोनहैगोन आरो ना ओमफ्राय दा जों बिदि थांसिगोन पानारि मोनसिगोन पानारि टाउन एक्चुलि जोङो दिनैनिफ्राय जोङो लेफ्ट साइडजों थांनांगौमोन जोङो माने थावा बाहाय खम गारियाव ओंखायनो थाव सोहैनो नागिरदों जों डिपुआव थांग्रोनोसै सिदा दा जों इदि थांगोन आरो बे लेफ्ट साइडजों थांना जायो जों आङो दायो थावखौ सोबाय थावखौ 200 सोबाय आङो ओमफ्राय बिराद मानसि दिनैनि पानारि डिपुआव बिराद मानसि लोगोफोरा सोबाय थादों नै आंनिया सोबाय दा रेडि दा थांनांगौसै आरो नायलांबाय थादो लोगोफोर ना मा होनो लोगोफोर मोनसिगोन आङो नैबे बिबारखौ बिराद पसन्द जायो आरो ना लोगोफोर नोंसोरो माबायदि नाङो मिथिया खिन्थु कमेन्टआव बुंहर आरो आं खिन्थु बहुत पसन्द जायो नैबे बिबारखौ नैबे दंफांखौ आरो ओरैनो नांखायो लोगोफोर हाजो नुथारबाय लोगोफोर नै भिउखौ नायदो वाव जोङो दाउजें मोनफैबाय मोनसिगोन माने मोनथ'वाखै दानि बेनारखौ मोनबाय जोङो दाउजें थांग्राखौ मोनबाय नै वेलकाम दाउजें इक' रिजर्ट आरो जोङो नै दाउजेंखौ मोनबाय बेजों थांसिगोन ओमफ्राय लोगोफोरा माने जोंनि सिगां फैदोंमोन सानै आरोबाव आरो ना लोगोफोरा बे थांबाय जेनेबा बिसोर कल खालामना नायदो लोगोफोरा बेयाव दङ ओमफ्राय बेनो लोगोफोर बे सान्तिपुरनिफ्राय बिथिं फैनांगौ जायो आरो ना ससे एकदम ससेल' फैनांगौ जायो फैनानै नोंसोरो नैबे बेनारखौ सोरानि न'थाय मोजां नांदों खिन्थु आं नै लामाफोरा दे बनायबाय थादों लोगो खामानि सोलिबाय थादों थिन लामाया जायाखै नै बिराद गाज्रि खामानि आरो अखा फैबाय थाबाथ' बेयाव सलायजास्रानाय नङा लोगोफोर अखा फैबाय थादों सलायनो हानाय नङा बेयाव जोंनिया ड्राइभाराबो मोजां सलायबासो आरो मागो गोलैसिगोन लोगोफोर गोलैसिगोन आग्ला बिदि जायो आयु फैगोन आं always well लोगोफोर एकदम बाहाय बोरैबा खालि जायोबाथाय दंग'सो जागोन लोगोफोर नै हागोन ना लांखारनांसिगौ
हालानो नै नायलाय जोंनिया स्कुटि सोनानै माने ओरैबायसा गिथावनाखा माने गोलैदोंबाथाय थांखागोन आरो ना इयाव दंग'आव ओंखायनो आं ओंखारबाय नै लोगोफोर लामाया बिराद गाज्रि दे बनायबाय थादों नै जायाखै नै बानायबाय थादों जायाखै ओमफ्राय नैबे नै हाब्रु गोजानि लामाफोरा बेफोराव बोरै फैगोन देलाय Going around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat. लोगोफोर दाउजेंआव एसां बे रखम दुखान गैया दुखान बिदि गैया ओमफ्राय बिदिनो आरो हाजो ओमफ्राय जिउआनोसै आरो बे जिउआनोसै लामाफोरानो बिराद हामाखा And on we'll go. Ini balik hari bisa dalam apa nih kan tangan itu mana di pangkalan mana ya We'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands, and we'll grow in. Daojeng मोनबाय जोङो दाउजेंनि बायदिनो दुखान गैया ओमफ्राय नैबायदि हाजो दोङो ओमफ्राय बेबायदिनो आरो भिउआ नै एलबाम सेलबाम लानो थाखायबो जों आरो बे जायगायाव माने एलबाम लानो थाखाय बिदिनो ड्रन शट लानो थाखाय खिन्थु आं दिनै ड्रन शट खिथिनो हाला लोगोफोर उनाव नुगोन आङो जितियानोखि आङो इक' रिजर्ट थांगोन इक' रिजर्ट थांबोला आङो नोंसोरनो ड्रन शटफोरखौ खिथिगोन आङो माने दिनै ड्रन शट खिथिनो हाथ'ला ना मा होनो लोगोफोर नोंसोर सापर्ट खालाम लोगोफोर नोंसोर सापर्ट खालामबा आङो बिदि गासिखौबो आं माबा खालामजोबगोन मोजां खिथिलांनो आं नाजागोन लोगोफोर माबाफोरानि बायदिनो बे नुहुरनाया बे खरामला बे ओरैनो बिथिंबो दै दोङो ओमफ्राय दै दोङो दा दसे उनाव जों मा खालामो लोगोफोर दुगैना मायदो दा नै लोगोफोरनि हागोन ना आंनिया स्कुटिया अ मा गड हागोन ना आंनिया स्कुटिया हाला थांलै हाला आं दा हाबुगासो बे लोगोफोर लोगोफोरनि सबायबाय ओमफ्राय गारिखौ बेयाव दोनबाय दाउजा बेनो जों बाहाय सिगाङाव थांनानै जोङो दुगैनोसै ना मा होनो लोगोफोर दुगैनोसै हरजों दा दुगैनोसै बेनिफ्राय दा नै ड्रेसफोरखौ चेन्ज खालामसै नै खुहांबाय नै खुहांबाय दुगैनोसै दाउजें दुगैदों दै दै मोनजोंबाय वाटारप्रुफ नालाय लेबेल बिदि नङाब्रा लोगोफोर बार मोजांखा दुगैनो मिथिखा मा बुंनो लोगोफोर दैखौनो बाहाय मोनलोंबाय आङो लोगोफोर गामसायानो गुबाय नै लायदां गामसाया लानाबाय लोगोफोर नै गामसायानो गुलाबायमोन लोगोफोर no. गामसा गुजादों लोगोफोर दैया माने बहुत दाहार ना बिराद गिदिर अन्थाइ दङ लोगोफोर माने जाहा ताहा हाबनाङा आरो ना दैयाव माने बहुत गिदिर अन्थाइ दङ दा बयनो आं गारदोंमोन बोरै आसा लोगोफोर ओइ बैथि फै बै मोनसेथिं माने आङो सेन्देलफोरखौ सुबाय थायाना ओंखायनो आथिङा माने अन्थाइयाव बाहायबो गानो हाया ओरैबायसा सायो माने
लोगोफोर नैबे मोनसे गुवार गोथौबो दां नैबे ट्राइ खालामसै दुगैनोसै बेसेबां गोथौ बेसेबां मा वाव बोरिया नैबेयाव बोरिया लोगोफोर ओइथिंजाय मोजांसिननियाव बिराद दाहारखा बेयाव लोगोफोर बिराद दाहारखा बिराद दाहार बेयाव लोगोफोर नायबाय था नै नियाव दुगैनो सेस्था खालामो लोगोफोर बेयाव बारनानै माने आङो बुखारलांगोन आरोना नोंसोरनि थाखाय लोगोफोर ट्राइ खालामो नोंसोरनि थाखाय लोगोफोर Oh my god! जों दुगैबाय दुगैखांनानै बिराद इन्जय खालामबाय लोगोफोरजों बिनिफ्राय दावजेंआ बेनो नोंसोर खिन्थाखाबाय आं दहायनो बेबायदि भिउआ ओमफ्राय दैसाया बेबायदि नै माने वाइड ओमफ्राय नै ओइथिं औवाफोर लाबोदों लोगोफोर माने बिसोर हाजोआव लायो दां औवाखौ लायनानै बिसोर फानो आरोना बिराद सिदा माने सिदा आरोना बिदिना लोगोफोर औवा लाबोदों बिसोरो पाहारनिफ्राय हाजोनिफ्राय लाना फैदों बिसोरो ओमफ्राय बे दैसा ओमफ्राय बिदिनो भिउफोरा लोगोफोर औवा लाना फैदों बिसोरो हाजोआव माने बिसोरो हाजोआव थाङो हाजोआव फुङावनो थांखायो बिसोरो फुङावनो थांनानै माने हाजोआव माने औवाफोरखौ लायो आरोना बिसोरो औवा लायो लायनानै फाननानै बिदिनो फैसा मोनो आरो बिसोरो स' लोगोफोरजों दुगैखांबाय ओमफ्राय दुगैखांनानै जोङो दा नै ड्रेसखौ आं दहाय बेलेग गानदोंमोन दा आङो माने सोलायखाबाय ओमफ्राय हाफ पेन्टसो गानबाय आंनि हाफ पेन्ट गानबाय बिराद गरम ना हाफ पेन्ट लाबोखादोंमोन आं न'निफ्राय ओमफ्राय गामसाबो लाबोखादोंमोन ओमफ्राय खायसे लोगोफोराबो इयाव थांबाय माने बिराद सान्दुं गोसामोन ना ओंखायनो बैखिनियाव थाहैबाय ओमफ्राय जों साथामबो दुगैदोंमोन माने बिसोर दुगैयाखैमोन जों माने गामसा लाबोआखैमोन जों साथामजों माने दुगैबाय आरो दुगैनाया जोंहा लेट जाबाय दा ओमफ्राय मोननैसो फट' सुट खालामनायगोदो लोगोफोर दै माने फट' लानाय जायासै दा ओंखायनो जों दुगैखांबाय बिसोर लाबाय बिसोर लाखांनानै थांबाय ओंखायनो जों दा लानोसै मा होनो लोगोफोर दा दसे उनाव नायलांजोबनाय आं लोगोफोर दायो नैबे मोनसे लकेसनाव फैदों माने बाहाय सिगाङाव ओमफ्राय नोंसोरनो माने सिनेमेटिक शट खिथिनोसै आरोना नै रा एनएसके नियाव दोनबाय गारिखौ माने इथिं लांजालाना नै लोगोफोरनि फुरा गोजौनिफ्राय दै फैयो आरोना बिथिं दै फैनानै अन्थाइफोरा बिदि रानो माने अखा फैबाल' फैयो जानो हागौ बिथिं आरो बिथिंनिया दै लिक थायो आरोना दै दङ रावबो दङ गाहाय स' नायलांदों होमबा लोगोफोर ना मा होनो सिनेमेटिक शट आं बेखिनियावनो फोजोबनो नागिरदों मानो होनब्ला भिडिअआ बिराद गोलाव जासिगोन ओमफ्राय दावजेंआ बेनो लोगोफोरा आंनो सिगां बुंखादोंमोन दावजेंनि आङो माबा लाबोगोन होननानै ब्लग लाबोगोन होननानै दावजेंआ बेनो आरो आं माबा थांगोन मा होनगोन बेखौ इक' रिजर्ट थांगोन इक' रिजर्टखौ आङो माबा खालामगोन एक्सप्लर खालामनो हागोन ओमफ्राय बेखिनियानो नै भिउफोरा बेनो लोगोफोर नोंसोर जाय दासिमबो माने साबसक्राइब खालामाखै साबसक्राइब खालामनो लादो ओमफ्राय आरो आंखौ हानायमानि सापर्ट खालामदो मानो होनबा आङो नोंसोरनि गोसो बायदिनो आङो मा होनगोन भिडिअ लाबोगोन आङो लाबोबाय थागोन आं थाब लाबोबाय थागोन बेखायनो लोगोफोरा आंखौ साबसक्राइब खालामदो आरो बाहाय सापर्ट खालामदो आं बेखौनो नोंसोरनि सिगाङाव रिकुवेस्ट खालामो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनसै बे लोगोफोरा नै माबा फट' खालामबाय थादों बेयाव मबाइलजोंनो मानोफोर आङो ट्रि हाउस बिनिफ्राय आरो इक' रिजर्टखौ आङो रिभिउ खालामगोन बेखायनो हादों ना मा होनो लोगोफोर बेखायनो नायनो लुगैदोंबोला साबसक्राइब खालामदो लाइक शेयार खालाम आरो बेल आइकनखौ थुनो बावगारनाङा लोगोफोर बेल आइकन थुबासो माने भिडिअफोरा नटिफिकेसन थाब थांगोन बेखायनो बेल आइकनखौ थुना